दै खोनथि होलांबाय नों अन्नायनि बै गलगाथा हाजो साया हाया हाया नों बायदि अननो हाया हाया नों बायदि अननो सुबुंनो जिउ होनानै strongly जानांगौ जोंनि लिडारफ्रा strong जानांगौ हाजारखि जेंना जेंसि फैया मानो जों दहाय मेथाइखौ खनबाय जोबोद ओंथि गोनां मेथाइ नंगौ जोंनि जिबनाव गोबांथार जेंना जेंसिफोरा सानफ्रोमबो जोंनियाव नुजाफैयो जोंनि जिबनाव जोंनि लिडारफोरनि जिबनाव जोंनि सार्केलफ्राव मण्डलीफ्राव जोंनियाव जेंना जेंसिफ्रा थायो जेब्लायबो बेनिखायनो दिनैनि नैबे मण्डलीयाबो सालबारि मण्डलीयाबो जे दिनैसिमाव 25 years बारलांबाय नोंनि फारसे नोजोर होनानै बे मण्डलीखौ लुखांबोनो हाबाय गोथाङै दोनबोनो हाबाय जों हामबाय होनदों बेनि थाखायनो आफा आरो जोंनि बरसाया बेनो आफा मण्डलीनि लिडार्सफोर दैदेनगिरिफोर बिथांमोननि सायाव स्पेसियेलि नोंनि बोरा अरायबो थांबाय दं हानायनि गोबां सुबिदाखौ होबाय बेनिखायनो बे इसोरखौ आं दिनै हामबाय होनो आरो जोंनि खाथियाव थानाय जोंनि सिगांसिन
खारबोनाय बै गामिफोरखौबो आङो हामबाय होनो मानोना बिथांमोन गैयामोनब्ला जोंनि न'खरा थांनानै थानो हानाय नङामोन मानोना बिथांमोननि न'खराव जोङो मावनानै जोंनि उदैफोरखौ सुफुंनो हादों आरो जोंखौहाय राहा होबोदों बेनिखायनो दिनैहाय जोङो हांख्रायनाया बेनो जोंनि खाथियाव थानाय गुबुन मण्डलीब्लाबो गुबुन दिनै मिशनब्लाबो जोङो हांख्रायनाया बेनो जे जोंखौनो सिबिनायफोरखौ बिसोरो दिनैनि दिनखौ लाबाय आरो बे मुंखौ दिनैनि दिनखौ प्रभु रुपाथि जुबुलियै मुं दोननानै नोंनि गेदेर आशीर्बादखौ मोननायखौ गोसोखांनानै नोंखौ बाख्नायनो सिबिनो लोगोसे प्रभु बे सेलेब्रेशननि दिनाव प्रभु जों गावजों गाव लिबारेट खालामलायनो गावजों गाव प्रभु जोङो निमाहा होलायनो गावजों गाव बोखांलायनो बे खाबुखौ नों होबाय प्रभु आफा बेनिखायनो बे गासै बिषया प्रभु नोंनि सिगाङाव जोंनि जिबनानो जोंनाय जाथों सालबारि मण्डलिया जोंनाय जाथों बेयाव साखाथि फाखाथि खामिनाय नोंनि बिसाफोरनि जिबनाव जोंनाय जाथों मण्डलिफोर गोबां दं प्रभु बिसोरनि जिबनावबो जोंनाय जाथों प्रभु जोङो संसारनि स्रांनाय बे केन्डेलखौ जोंनाय जायो See
नोंजोंनो गासैबो जाफुंजोबो जिबा बोसोरसिम प्रभु आफा बिसोरखौ नोङो बासायनानै दोननायखाय बिसोर गोथाङै दं प्रभु आरो गोथाङै थांना थानाया प्रभु नोंनि आशीर्वादजों जानायखाय प्रभु नोंखौ बाख्नायनो सिबिना प्रभु बिसोरो दिनैनि दिनखौ लाबाय आरो बे मुंखौ दिनैनि दिनखौ ओ प्रभु आफा रुफाथि जुबुलियै मुं दोननानै नोंनि गेदेर आशीर्वादखौ मोननायखौ गोसोखांनानै नोंखौ बाख्नायनो सिबिनो लोगोसे प्रभु बे सेलिब्रेशननि दिनाव प्रभु आफा जों गावजों गाव लिबारेट खालामलायनो गावजों गाव प्रभु आफा जोङो निमाहा होलायनो गावजों गाव